आं बाज्रुमसैनो रायबाय थायो नालाय मा होनदों नुवाखै बाज्रुमसैनो आंजों रायजाबाय थानायखाय गावहा बाज्रुमनानै थैसैनो खर'आव नांजादोंनो औवाया खर'आव नांदों खर'आव नांजादोंनो खुगाया थौ गाखो दे दे आंबो गाखोगोन थौ नांबावलायबाय थौ आंबो गाखोनोसै थौ दिनैसो फार्स्ट टाइम गाखोनायनो मोनसै गाखोफेरनायानो जायाखै न'निखौ दिनैसो फार्स्ट टाइम ओरै स्टेपआ मोनसे हाबाय नै दा ओरै मोनसे दंबावो माला नैबे गाखोनानै थानो मोनबावगोनहाय गामस'नो थायानो आंजों थायानो नोंलाय लानो बानायानो आंजों बिराद गोबाव बामबाय आं र' दसेल' गामस'नो फारसिं ला फारसिं ओंखारा बेबो हायाव मानसिफोरनो हरलाय फैदो गोलैलांगोन नै आयौ नै बाबाया गाखोनोसैनो मोदोम एथ' गिदिर लानानै गाखोनाय गोलैबा मा जागोन दिनैसो गाखोनो मोन्दों बायदि गाखोथारबाय आरो उदै गेन्द्राद्रानो माबायदि नुनो मानसिखौ उदैया नायदो कमन काट ना कमन काट उदै लानानै नायदो लेरख' फिथाइ मोनजालायगोन नै खाबानो मोनजायो जोंना लेरख' फिथाइया बारा मोनाखै गोखैसो लेरख' फिथाइखौनो माथो नुवा नै लेरख' फिथाइया ओरै हानहरलायदो एसे फैबावलाय मोनहास'ना मोनहास'आ नोंबो दे खाहरफिनलाय ओरैनो नाहरदो ब्रा नै दासो साथारिं दोदों जोङो गोजौआवसो थागोन नालाय दा साथारिं दोखांजोब्बाय लासैनो माबा होसिगोन गाहायाव थानाय नङा आरो गायना खालि जागोन गोजौआवसो थागोन नालाय बिल्डिंआव जों दानिया माबा टाइपिं होनांसिगौ रड थड खानांसिगौ गोजौआव थागोन आरोखि ओरैना जोंनि न' खोलाना सोनाबना जों थाग्रा खोलाना माबा ओंखाम संग्रा ओरैना साहाना न'मा न' जाबाय नैबे ओमफ्राय बानायगासिनो दं आरो दा रड खाजोबबानो जाबाय दालाय होसिगोन सात दालाय भिडिअ खालामफैदोंलै आं बाज्रुमसैनो रायबाय थायो नालाय मा होनदों नुवाखै बाज्रुमसैनो आंजों रायजाबाय थानायखाय गावहा बाज्रुमनानै थैसैनो बाज्रुमदो बाज्रुम मोजाङै बाज्रुमलाय हायोबा बाज्रुम हाया नोङो नै खानाय सिनदो रलै बाबा मोजांसो खालामदों खालामदोंमोन गाबलाबायनांगौ मोजांसो खालामदों ना जाबाय एबार जाबाय दाना गाबासै दाना बेफोरो नै खानाय सिनखांबाय नै दहाय गाबनाया खानाय सिनखांनानै नै माबायदि नुदों नायदो